हेल' लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव नोंथांमोनखौ आसा खालामो गोदान बोसोराव गासैबो मोजां दङ आरो लोगोसे गोदान बोसोराव मोजां जब ओंखारबावदों ग्रेड 3 पस्टआव जेराव नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हाथारसिगोन आरो खायसे जागासिनो दङ बिनि गेजेराव मा भेकेन्सि दङ आरो भेकेन्सिया बबेनिफ्राय फैदों सोर एप्लाइ खालामनो हायो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लानो गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोनगोन आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला बेबादि जबनि आपडेट मोनबाय थानो दा भेकेन्सिया बबेनिफ्राय फैदों होनोब्ला एपिएससिनिफ्राय फैदों नोंथांमोना एपिएससिनि वेबसाइटआव फैनानै नायनो हागोन लेटेस्ट नटिफिकेसन आरो एप्लाइआबो बेयावनो जागोन आरो जागासिनो दङ बेनिफ्राय खायसे जाबाय खायसे जायाखै दा बेखायनो जों फार्स्टआव नायनोसै भेकेन्सिया बेसेबां दङ आरो पस्टआ मा आरो बे पस्टआ जाबाय लोगोफोर जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट आन्डार एपिएससि नोंथांमोना एपिएससिनि आन्डाराव एप्लाइ खालामनांगौ दा बेखायनो सोर एप्लाइ खालामनो हायो जों नायग्रोनोसै फैदो अफिसियेल नटिफिकेसन नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो हानायसेबां शेयार खालाम दा गासै भेकेन्सिया दङ 13 अल आसाम गासैबो एप्लाइ खालामनो हायो नोंथांमोना हौवाफोर हिन्जावफोर गासैबो एप्लाइ खालामनो हागोन आरो बे भेकेन्सिया जाबाय 13 दङ जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट दङ एसटिपिआव नायोब्ला नोंथांमोना 3 मोनदों बे 3नि गेजेराव हिन्जावफ्रा सासे हौवाफ्रा 2 थागोन आरो लोगोसे अपेन दङ अपेनावहाय 4 दङ हिन्जावफ्रा 1 दङ गासै 13 दङ दा 14,000 निफ्राय 60,500 प्लास ग्रेड पे 8,700 नोंथांमोना मोनगोन बेनिफ्राय नोंथांमोननि फरायनाया अनलि बेयाव डिग्री पास जानो हागोन जेबो डिप्ल'मा नाङा नोंथांमोननिया एक्सट्रा क्वालिफिकेसन नाङा डिप्ल'मा जास्ट नोंथांमोना डिग्री पास बेनिफ्राय नोंथांमोननिया 6 मान्थ्स कम्पिउटार सार्टिफिकेट थानाय जाथारनांगोन अब्लासो नोंथांमोना बे पस्टआव एप्लाइखौ खालामनो हागोन दा लोगोफोर नोंथांमोना एप्लाइ खालामबा गासैबो डकुमेन्ट्सखौ सेल्फ एटेस्टेड होनानैसो नोंथांमोना स्केन खालामनानै आपल'ड खालामनांगोन अब्लासो एक्सेप्ट जागोन नङाब्ला रिजेक्ट जागोन दा बेखायनो नोंथांमोना बेखौ मोजां खालामो आरो नोंथांमोना एप्लाइ खालामनाय समावहाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज एबा भटार्स आइडि एबा पिआरसि नोंथांमोना बे मोनथामनि गेजेराव मोनसे होबाबो जागोन बेखायनो नोंथांमोना बेयाव अपसनखौ मोननाय जाबाय मानोना बुंखादों पिआरसियाव जास्ट इडुकेसन पिआरसि होयो नालाय दानिया दा बेखौबो बेयाव नोंथांमोना होनो हागोन टेनसन गैया थ' बेनिफ्राय जोंहा थांसै फैदों नेक्स्टआव थ' दानिया बैसोआ मिनिमाम 21 इयार्स एबा 21 बोसोरनिफ्राय 45 इयार्ससिम जोंनि एसटिफ्रा एप्लाइ खालामनो हायो अके थ' नोंथांमोननि बैसोआ जोबोर मोजां मोनदों आरो नोंथांमोननि एप्लाइआ स्टार्ट जागोन 3 जानुवारिनिफ्राय आरो लास्ट डेटआ 31 जानुवारिसिम पेमेन्ट दाननांगोन जोंनि एसटिफ्रा अनलि 35.40 नोंथांमोना बेयाव पेमेन्टखौ दाननांगौ अके थ' बे जाबाय लोगोफोर अफिसियेल नटिफिकेसन नोंथांमोननि एप्लाइआ 3 जानुवारि जानाय लोगो apsc.nic.in आव नोंथांमोना खालामनो हागोन आं लिंकखौ होना होखाजोबबाय डिसक्रिपसनाव चेक खालामबानो जाबाय दा बेखिनियानोसै लोगोफोर नोंथांमोननि एग्जामनि डेटखौहाय उनावहाय नटिफाइड खालामगोन बा एनाउन्स खालामगोन आरो माबोरै सिलेक्सन खालामो बेखौहाय उनावहाय होनना बुंदों दा बेखायनो नोंथांमोना सम भिजिट खालामबाय थाबानो जाबाय दा बिदिब्ला नोंथांमोना एग्जाम सेन्टार एबा जनखौ नायोब्ला बेयाव मोनदों माखासे जन दङ आरो नोंथांमोना जन लेभेलाव एप्लाइ खालामनो हायो दा हमना ला क'क्राझारा बङाइगाव चिरां धुबुरी गवालपारा क'क्राझार साउथ सलमारा मानकासार दङ मोनसे जन क'क्राझार जनाव आरो गुवाहाटीनियाव दङ बरपेटा बाक्सा कामरुप थ' कामरुप मेट्र' आरो एम दङ आर दङ बेयाव बेनिफ्राय नलबारि आरो दरं दङ थ' बिनिफ्राय जोंनि उदालगुरिखौ नायोब्ला नोंथांमोना तेजपुराव नायबानो जाबाय बिश्वनाथ धेमाजि लखिमपुर सनितपुर आरो उदालगुरि दङ दा नोंथांमोना बेखौ नायदो आरो पिडि फाइलखौ डाउनलड खालामना लाबानो जाबाय आं लिंकखौ होदों आरोबाव दंबावो जोंहा माखासे पस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बेनो जाबाय इन्सुरेन्स मेडिकेल अफिसाराव एपिएससिनि आन्डारावनो एप्लाइ जागोन एप्लाइआ सोलिगासिनो दङ लोगोफोर दाखालिनिफ्राय सोलिबा 30 डिसेम्बरनिफ्राय थ' बिनिफ्राय नोंथांमोननि भेकेन्सिया गासै 18 थागोन बेनि गेजेराव सिगाङाव 15 ओंखारदोंमोन दा बारायनानै 18 जाबाय दा नोंथांमोना बे पस्टआव मेडिकेल अफिसाराव एप्लाइ खालामबा नोंथांमोननि फरायनाया MBBS जानांगौ अब्लासो नोंथांमोना बे पस्टआव एप्लाइखौ खालामनो हागोन आरो लोगोफोर एप्लाइनि लास्ट डेटआ 13 जानुवारिसिम थागोन थ' नोंथांमोना थाबैनो खालामदो जायफोरा एलिजिबल जायो नोंथांमोना 13 जानुवारिनि सिगां बेखौ एप्लाइ खालामनांगोन मेडिकेल अफिसाराव दा बेनिसिम लोगोफोर लेटेस्ट बेनिफ्राय DHSSआव एप्लाइ ओंखारसिगोन ग्रेड 4 आरो ग्रेड 3 लेभेलाव ओंखारसिगोन आरो DHSFW ओंखारबाय जेरावनोखि नोंथांमोना कन्ट्रेक्चुअल भेकेन्सि मोनदोंमोन दा DHSनि ग्रेड 4 लेभेल रेगुलार जबा ओंखारसिगोन नोंथांमोना भिडिअ नायबाय थाबानो जाबाय दा बेनिसिम लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलनिफ्राय माखासे लेटेस्ट आपडेट आसा खालामो नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार आरो नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लानो हागोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बेबायदि जबनि आपडेट नोंथांमोना मोनबाय थानो